आसामिस निउसखौबो लाना फै बर' निउसखौबो लाना फै आंनि बुंनायनि सायाव जे नोंथांमोना बे भिडिअखौ आं दिनै लास्ट खालामगोन नोंथांमोन बे भिडिअखौ आं दाखालिनिफ्राय नायै बागुलायबाय नाथाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आरो माखासे बाथ्रा मिथिनो मोनगोन जोंनि बर'आ लासिं सिं जानानै दङ आं बे मोनसे बाथ्राखौ आं बुंगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव दा मानि थाखाय लासिं सिं बर' गुन्दा होननायनि जाथायखौ लानानै बे टिचार टिउसन लानाय फोरोंनायाव हिन्जाव सिख्लाफोरखौ एदावदों मादों बिनिफ्राय आबसुफोरा मोनसे पानिशमेन्ट होदों बेफोरबायदि बाथ्राखौ दा एसे मिथिलांनो मोनगासिनो दङ आं दा बेखौनो बुङो माबोरै आं मिथिनो मोनदों होनबा जों एनिथिं एमजे बिथांनि आङो चेनेलखौ नायबाय थायो बे बिथांनिफ्राय आं गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनदों नाथाय आंनि बुंनो गोनां मोनसे बाथ्रा आं मोनदांदों बे बिथांनि चेनेलखौ नायनानै दा आं फंसे बाथ्रा बुंनो सानो जेखिनि बे भिडिअ भाइरेल जाबाय थादों नङा होमबा नोंथांमोन बे भिडिअ भाइरेल जानायनि सायाव जोंनि बर'फ्रासो बांसिन लासिं सिं जागासिनो दङ आं बे बाथ्राखौसो नोंथांमोननो खोन्थानो गोसो जायो मानो होनबा जेरावखि थाङा आमोखा बर'आ नै बिदिनो आबसुफोरनि सायावसो बांसिन गाज्रि फमाना फैगासिनो दङ दा साननो गोनाङा बिसो जाना फैदों आरो जों गासै बर'आ गोबां बायदि खोथाखौ बुंदों दा एनिथिं एमजे बिथाङा जि भिडिअ नागारदों बेयाव नुनानै आं जोबोद गासैबो फुल डिटेल्सखौ एसे मिथिनो मोनदों आरो लोगोसे दा बाथ्रा आं बेखौनो बुंनो सानदों आरो बिसोर गासिबो बे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्राखौथ' बुंबाय नङा होमबा बायदि खोथाखौथ' बहुद बुंदों आरो जोंनि बर'फ्रानो बे आसामनि नङानो आसामनि हाखौ सेना लाफैदोंनो बायदि खोथा बुंदों आरो सासे बोरायाबो बहुद बायदि खोथा बुंदों नाथाय साननो गोनाङा बेसो जे जाय जोंनिनो मानगोनां बिथांमोननि सायाव जायखिनि नोंथांमोनाबो मा दाय नुनानै बेखौ पानिशमेन्ट होआमोन आरो बिनि फोरमान पत्र दंना गैया आरो आंनि सायाव आं दा बेखौ लुगैयो जाय सिख्लाफोरखौ माबायदि रिएक्सन खालामदों माबायदि एदावदों माबायदि सेल्फि लानायनि थाखाय मानो खार'ना बिदि खालामदों आरो बिसोर सिख्लाफोरखौ मा खालाममारदोंमोन नै बेखिनि बे टिचार माने टिउसन फोरोंदों ना मा फोरोंदों दा बिनि सायावथ' जोंनि मानगोनां बिथांमोनानो बेखौ पानिशमेन्ट होनाय जाबाय नङा होमबा दा बेयावसो साननो गोनाङा दिनै सासे मानसिनि सायावसो गोबां बर'नि सायाव दा गुन्दा बर' खोथाया फैदों नङा होमबा दा आंनि साननो गोनाङा जे फोरमान होफिननांगौ जोंनि बर'फ्राबो जेननानै थानाङा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे सोर सिख्लाफोरखौ बे टिउसन लाग्रा नैबे मास्टारा सेल्फि लानायजों लोगोसे आरो मा सिख्लाफोरनि सायाव बेबहार खालामदोंमोन बेखौ जाय सिख्लाफोरखौनो खालामदों बेफोर सिख्लाफोरखौनो लाना फैना ससियेल मिडियानि गेजेराव आसामिस निउसखौबो लाना फै बर' निउसखौबो लाना फै आरो जेसेनाखि बड' इउटुबारफोर दङ बिसोरखौबो लाफानानै गासिबो ससियेल मिडियानि गेजेराव आगारना होनो थाखाय आं बेखौ लुगैदों मानो होनब्ला दिनै जोंनि बर'नि सायाव बांसिन गाज्रि मोनगासिनो आरो जोंनि बर'नि सायाव बांसिन गाज्रि मुं थालांगोन बेखौ जों जुदि फोरमान होनो हायाबा आरो जाय नोंथांमोन बुगिरिफोर बेखौ फोरमान होफिनथार सिख्लाफोरखौ लानानै ससियेल मिडियाआव बुंनो होफिनथार दाया सोरनाव बांसिन दङ आंनि बुंनाय रावा बेसो दा आसामिस निउसखौबो लाना फै आरो जोंनि बर' निउसफोरखौबो ला आरो जेसेबां हायो सोरनि दाया बांसिन जानानै दं बेखौ जों फोरमान होथारनो सिख्लाफोरखौबो लानानै सोरखौ फोरमान खालामदोंमोन सिख्लाफोरनि सायाव मा बेबहार खालामदोंमोन बेखौ लानानै दिन्थिनाया जोंनि थाखाय फोरमान होथारनाया साबसिन जासिगोन मानो बुंनो थाङोब्ला बांसिन भाइरेल जागासिनो दं आरो जोंनि बर'नि सायावसो बांसिन फोरमाना फैगासिनो दं दिनै बेखौ आं मोनदांनानै नोंथांमोननो फोरमान मिथिहोबाय आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामदो आंनि बुंनायनि सायाव जे नोंथांमोना खर गंलायना थागोन बेखौबो आङो लुगैयाखै नाथाय जोंनि बे मोनसे बर'जों मोजां मोनजानो थाखायसो गुबुन जाथिया जोंनि सायाव जुदि गाज्रि साननानै थायोबा जों बर' जाथिया गाज्रि मोन होननानैसो जों बुंजागोन बेनिखायनो फोरमानखौ होनो थाखाय फुल फोरमानखौ दिन्थिनो थाखाय निउसफोरखौ लाना फै बास अब्लासो बिसोरो खर गंलायगोन नङाबा जोंनि सायाव बेबायदि भाइरेल जानाया आरो बांनायनिफ्राय बांगोन आरो बेबायदिनो बे गुबुन जाथि आरो एगेन्स्टआ फैफिनगोन दे बेखौ आं बिराद सिन्था खालामदों माने जों बाहेरायाव खामानि मावग्रा जोंफोरासो गाज्रि मोनजालायनाय फैगोन एसेलाव बर' जात मा जात बायदि खोथा जोंसो खोनासंनो मोनो जों बाहेरायाव जों खामानि मावग्रा मानसि आरो जों खोनानो मोनो बायदि बेनिखायनो जों जायगायाव थानाय जों बर'आनो जा बाहेरायाव थानाय बर'फ्रासो सास्ति मोनो बेनिखायनो बिनि बिखय माखासे फुल डिटेल्सखौ लानानै निउसाव लाना फैगोन आं बेखौ हास्थायदों आरो दा बेखिनियानो नोंथांमोन आं डाइरेक्टलि खोथा बुंनाय जाबाय जायखिनि नोंथांमोना बुजिबायानोसै मा बिदिबा बायगोन।